फायनाय जागमानि फरायसानो सिरिंखौ दंमानि बाङै ताबखे बुबाग्रा नसानोबो मोनस्लायबै हरया ख्लायबै बुबाग्रा हाबाग्रा हिनै हरया ख्लायबै ता हबाय सिदि हिनै हयनाय फिसिनाय हि हयनाय माने ता बुसिनि बुबाग्रानि बाङै जों सिरिंखौ दंखांखे 20th century वो जों दंमानि जों अरो जागाव जों आसाय फैमानि सिरि जे दायित्व सिरि जे रेसपन्सिबिलिटी जों मों साफा लायमानि ग्लायलियांनाय हायसि बोरै बाङै आनि youth रक आनि सिख्ला जालाय रक अमनो खोनावै जों दङै माया बुबाग्रानि मुक्ति कायसानो जों सायबानो बरां जानो साय दामखौ बोरै बाङै जतनो दुख नांगै उकगनो सलियांगै जों बहायनो दिपासांगै बरक गोबां मागे खायबाय फानो हायनो जोंबो जे दफाना हामजानाय राव जे बुबाग्राना हामजानाय राव जों दिनै रेलि खालायनाय हिनै जों हर जागा दिनै फायलायबाय रेलि खालायबाय बे कायसाखौ जों सालायबानि खोनावो लेंस खाताबोले दिबांगता खायबाय बे खायनानि जरामालिया बे खायनानि आसक दंसनाय हिनै जों गोबां मा निउस राव नुगो आं निउस राव मोसौगो आं अरनि बिसिति आं मेसेज राव मोसौगो सारा तेपानि बर' रंना जों मोंसा खायमाया खायसि जों खोनावो आइपिएफ ति खायबाय थैसखा आइपिएफ ति खायबाय नुखुं कसखा जागा जुमि कसखा माल माता मा फालखा दिनै मों सामायानि बाङै दफानि सामों खायनानि बाङै बोखा खोरै खाखमानि दक जों सालायमा दक खानावो जों मोंसा खायबाय खायसि बै बलंग दंथै उफां गोलै सत्रवै उफां गोलैनो सावै था गोलै खुरै वारि तैनो तावै नंगै पजन्त दफानि बाङै सामों खायबाय नों मोंसा खायबाय खायसि नों मोंसा खायबाय ख थासि दय बोलाय गोलैनो सत्रय तावैसि 3-4 दिन खायबाय बै दफानि बाङै सामों खायबायखौ दफानि बाङै हाजारमानि बाङै आं मासा थैया 6-7 जना बुथारथानाय आन लगरनि सासन ग्रेडेड रवै थैनाय पजन्त दंख नों तमा खायमा खाबा दिनै आं आइबिएफ नि खायमा हैनै प्राउड नोंनि दंलाय हायसि आं तेब्रामा ता खायनो हा कोई दिन से हाफाई खाई खाई से बीजेपी ने सीपीएम ने हाइपा से बो ओ कुसुं दफानि बाङै सामों खायमा सोख्लायबैसि लें खाताले आसक मा दंग्रा सिनै सालाय आं अमरनो आं सेलेम हायसि नांला हाके जों कुसुं से मा खायने खायसि बै बुरा लाइ पजन्त ता खायने दंले बुरा लाइ पजन्त सि मोबाइल कक सामादर खायसि दफानि बाङै सामों खाय दंख नों तमा खायमा खाबा जों नांके तेसि मा खायनेसि ताबक जों आसक दंजानि जराया गोबां माने हलायबो बुबाग्रा हिमंसा सामों खायमालिया बा नव आसक जागमां सिं सिउ युद्र मंसा सामों खायमालिया दिब्रामो ताबा हाय बाय पायने हिनै जों सालायबाय खानावो अमा हाय जों गोबां मा जागा बन्नु खायसि जे जागा दफानि बाङै सामों खायनै र अनेक समायो किसा दाउन थाङो किसा कुचो काव अमा हाय राव उंग हायसि जों ताबो केबो आसक दंया सुदु बुबाग्रानि बने बुखौनि कौनो खोनानानै बाङैसि बमा हायके सामों खाय दं उ कौनो खोनानानै बाङैसि जों ताबो किसा लेंना मा हायख्लाय बर' राव दं ताबो बुबाग्रा कायसा कौ सारदि अर लामा कासदि हिनै खोनानो हाजार बर' अंखानाय अर जागोन हिनै बने बाङै आनि बोरै रक आनि बुमा दल रक आनि सिख्ला चालाय रक बुरा दल च्राय दल ताबक जों आसक दंमानि जराया जों जदि ताबनि सिसिम खासिलि आंखे जों ते 10 बोसोर 20 बोसोर 30 बोसोर च्राय रक जों अमा हाय हजानाय सुसु निरावनि हाय मूर्ख ग्रैना निरावनि समायबो बुबाग्राबो गोथां दंख बुबाग्रा सिननि बाङै सामों खाय दंख आप्रसा सिनि र उ दफानो फियगना रुमाय हिंके ता जों बाके फियगना मसनेबा निराव हाय मूर्ख ग्रैना हिनि जों हजानाय हायसि रायरावबाय बोरै बाङै जत बुखाबो कक सादे हायसि आं गोथां दंखायके आनिबो दायित्व दङ आं दफानि बाङै आं किसा जल सामों खायनि बाङै आनिबो दायित्व नि जे संनाय बर बनि दिनै बुबाग्रानो लगेर मानाय हायसि बोरै रावनो जों सायमानो बोरै राव जे समायो आगो फायखा उ दफा फियग जानाय हिनि जों संना हायसि गोबां मा जों हिस्टोरियाव जों मा परेव हायसि बनि बाङै बोरै रावनि अबदान बुबाग्रा बोरै रावनो 1 नम्बर अबदान बरनो ग्रुप तरावो बे यु दङ बनि बाङै जे बोरै रावबो आगो फायखा यु दगबो आगो फायखा बुरा बुरि च्राय जत आगो फायखा जों ताबले फियग मानि मासा सिनाय तबे फियग जानायनि सिगांबो नों अराय पराय ओंगै थांते फिलांखा हाय फिलांखा सब फिलांखा हाय आसक दं फिलांखा अमा हायखले जों गुसुं हाजार बोसोर दंफानो ओ तिफ्रा हाते फियग जाकिया मने बाङै जत रेडि ओंगै फाइनाय सालो नांके जों कन्टिन्यू जों अनिदि जका लामा कासनाय नांके जों अर थैमा कसकनाय नांके जों हरमा बासनाय नांके जों कतक मासलनाय हायफानो दफानो फियगनाय हिनै दिनै जिमिन जे फाइनाय र समाय दां थां दिनै आं जतनो कबगैनो आं किसा कक सामाने अर